सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। आथिखालाव बर' लाइमोनफ्राबो जौगाथाय लाबोनायाव गुबुन हारिनि उन नंला। जेरावबो जेरैथिंबो जौगालांनो हमबाय बर' हारिया। नंगौ, फिन आरोबाव सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। नैसेथि नेशनेल कुंफु उसु चेम्पियनशिपआव जौस्रां बसुमतारिया देरहासार जाना गल्ड मेडेल लाबोनो हादों। बाक्सा जिल्ला 2 नं दुमुरुगुरि गामिनि बिफा पुरान बसुमतारि आरो बिमा सनायस्रि बसुमतारिनि फिसाज्ला जौस्रां बसुमतारिया नैसेथि नेशनेल कुंफु उसु चेम्पियनशिपआव जौस्रां बसुमतारिया देरहासार जाना गल्ड मेडेल लाबोनो हादों। थारैनो थांनाय 6, 7 आरो 8 जानुवारियाव उत्तर प्रदेश कुंफु उसु एसोसिएशननि बानजायनायाव वाराणसि लेटपुर सरनाथनि सेन्ट लरेन्स इन्टारनेशनेल स्कुलाव खुंफुंजानाय नैसेथि नेशनेल कुंफु उसु चेम्पियनशिपआव जौस्रां बसुमतारिया देरहासार जाना सनानि मेडेल लाबोनो हानाया बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां लाना फैदों। थारैनो बुंनो हायोदि सोलोंथाइ आरो बायदि बायदि बिथिंजों लोगोसे गेलेनायावबो बर' हारिया लासै लासैनो जौगालांगासिनो दं। सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। आथिखालाव बर' लाइमोनफ्राबो जौगाथाय लाबोनायाव गुबुन हारिनि उन नंला। जेरावबो जेरैथिंबो जौगालांनो हमबाय बर' हारिया। नंगौ, फिन आरोबाव सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। नैसेथि नेशनेल कुंफु उसु चेम्पियनशिपआव जौस्रां बसुमतारिया देरहासार जाना गल्ड मेडेल लाबोनो हादों। बाक्सा जिल्ला 2 नं दुमुरुगुरि गामिनि बिफा पुरान बसुमतारि आरो बिमा सनायस्रि बसुमतारिनि फिसाज्ला जौस्रां बसुमतारिया नैसेथि नेशनेल कुंफु उसु चेम्पियनशिपआव जौस्रां बसुमतारिया देरहासार जाना गल्ड मेडेल लाबोनो हादों। थारैनो थांनाय 6, 7 आरो 8 जानुवारियाव उत्तर प्रदेश कुंफु उसु एसोसिएशननि बानजायनायाव वाराणसि लेटपुर सरनाथनि सेन्ट लरेन्स इन्टारनेशनेल स्कुलाव खुंफुंजानाय नैसेथि नेशनेल कुंफु उसु चेम्पियनशिपआव जौस्रां बसुमतारिया देरहासार जाना सनानि मेडेल लाबोनो हानाया बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां लाना फैदों। थारैनो बुंनो हायोदि सोलोंथाइ आरो बायदि बायदि बिथिंजों लोगोसे गेलेनायावबो बर' हारिया लासै लासैनो जौगालांगासिनो दं।